बीटीसी ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां स्टुडिय'आव आं मलेन बसुमतारी होनाय खोथाफोरखौ मोनफा मोनफा मोगथाङाव मावफुंनायनि रोखा राव बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारिनि जेरै खोथा एरै खामानि मावनो थांगासिनो दं बीटीसी सोरखारा बीटीसीनि मोनफ्रोमबो जिल्लायाव गोनां मख'जाथाव खामानि मावफुंनायनि खोथा होदों बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारिया बाक्सायाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटिया फाइनाल जाबाय उदालगुरियाव स्टेट इउनिभार्सिटि लोगोसे मिनि सेक्रेटारियेट क'क्राझारनिफ्राय चिरांनि बिखाजों रेल लामानि बेखेवनाय हाबाफारिया जागोन फैगौ जानुवारियाव बाक्सानि हाकुवा दाकुवायाव बेकि दैमानि सायाव दालां लुगोननि खोथा बीपीएफनि बानजायनायाव बाक्सानि कदमथलायाव खुंजानाय सुबुं गौमायाव बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारिया रायजोफोरनि सिगाङाव थोंजोङै आरो रोखा फोरमायना होयो मावफुंनो लानाय गेदेर मावथांखिफोरखौ मसलपुरा सेंट्रल यूनिवर्सिटी लागिना नालागे तारमाने आमार आलोचना तो फाइनल है आमी मसलपुर बा बाक्सा सेंट्रल यूनिवर्सिटी फाइनल उदालगुरी स्टेट यूनिवर्सिटी फाइनल लागिना नालागे একজন দুইজন হাল্লা করে পাবো মানুষ মাটির পাত্তা লাগে না লাগে লাগে না লাগে লাগে না লাগে লাগবো না লাগবো इमान नाराम मिनि सेक्रेटारियेट उदालगुरी और यूनिवर्सिटी और इफाले बाक्सा सेंट्रल यूनिवर्सिटी और इफाले चिरांगत क'क्राझार परा गेलेमपुरলৈকে रेलवे लाइन उद्घाटन करिब जानुवारी माहत एतु चिरांगत मानुह आछे ना कि जानो और आमार बाक्सा हाकुवा दाकुवा बे हाकुवा दाकुवानि मानसिफोर फैना फैयाखै बहा ओइ हारसिंनो जायो गासिबो खोथा जोबो हाकुवा दाकुवानि दालां नांगौना नाङा बेखि दलंर ওপৰত এইবারে নতুন ব্রিজ হব এটা কোনোবা চিন্তা কৰিছে এই প্ৰমোদ বৰাই এইটো চিন্তা কৰিছে এই আপসু নেতা জ্ঞানী পণ্ডিতসকলে এইবিলাক চিন্তা কৰিছে কেতিয়াবা মোক যে গালি দি আছে আপসু জ্ঞানী নেতাসকলে এই পণ্ডিতসকলে বেকী নদীৰ ওপৰত ব্ৰিজ হ'ব লাগে ওদালগুৰিত ষ্টেট ইউনিভাৰ্চিটি বাক্সা চেণ্ট্ৰেল ইউনিভাৰ্চিটি কক্ৰাঝাৰৰ পৰা গেলেমপুৰলৈকে ৰেলৱে লাইন এইবিলাক কেতিয়াবা চিন্তা কৰিছে itu nutun hoina নহয় আমার কারণে जोंनि थाखाय गोदान नंगौना नङा बियो जाखानानैसो दं नङाब्ला जाखानानैसो दं नङा बेफोरलाय তো এইবিলাক বেকী নদীৰ ওপৰত দলং আমি বনাবলৈ গৈ আছে আৰু এইফালে গেৰুৱা ফালে কি দলং আছিল আমি সেইদিনা ফাউণ্ডেশ্যন কৰাটো ধনশ্ৰী নদীৰ ওপৰত দলং কোনোবা চিন্তা কৰিছিল এই बे मानसिफोरनि मानसिफ्रा थांजोबो गैला दावबो फैयाखै दालांना आथाबानि ना मानसिफ्राथ' मानो नाय दलं नालागे এইবিলাক কোনে তো এনেকুৱা ভাল প্ৰজেক্ট বহুত আছে